बेखौ फेसबुक बा व्हाट्सएपआव नुदों किन्तु बिनि जि माने प्रमाण प्रुफ बा बियो बेसेबां सैथो बियो बबे एंगलनिफ्राय फैदों बिनि जि फेक्ट फाइन्डिं बिनि रियेलिटिखौ दाबो जों मिथियाखै आरो रियेलिटिखौ मिथिबा बिनि उनाव आं कमेन्ट होगोन उइदाउट नयिं द रियेलिटि आइ डोन्ट लाइक टु कमेन्ट अन दिस इशु दा बेखायनो आं सानो जे जों सान्ति लुबैयो सान्तिनि गेजेरजों माहारिखौ दानांगोन माबा मोनसे जोङो आंखाल जादों जोंनि लुबैनाय बायदि जायाखै गणतान्त्रिक शान्तिपूर्ण जोंहा पन्था दङ आरो अहिंसा आरो गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों गावनि प्रतिबाद आरो गावनि खोथाखौ बुंनो हायो आरो बे खोथाखौबो आं बुंगोन जे बर' कसारी काउन्सिलनि बे ओनसोल जिहेतु गलाघाटा बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि हा हु जोंनि सोलोंथाइ रांखान्थि बिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जोङो काउन्सिलखौ सक्तिशालि खालामनांगोन काउन्सिला सक्तिशालि जानांगौब्ला काउन्सिलनि एरिया एडमिनिस्ट्रेटेड एरियानि भिलेज नटिफिकेसन जानांगोन समस्ति दाफुंनांगोन 36टा समस्ति आरो बे समस्तियाव इलेक्सन कन्डाक्ट खालामनांगोन इलेक्टेड काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय बांसिन पुँजि मोननो हानांगोन होमबानिया जों इनफ्रास्ट्राक्चार आरो गासै बिथिंनि जौगानायखौ जों मावनो हागोन बेखौनो लानानै जों भारत सरकार आसाम सरकारखौ जों दाबि होबोदों एबसु आरो इउबिपिआव जों जयेन्टलि गोजोन्थों।